खुलुमबाय गिबि गिबियाव बयनिसिमबो मिरु लाइमोन गांखं इउपिपिएल हान्जानि जानानै गाहाम हामलायथि जासिहरबाय। आसा खालामो बे गोदान बोसोराव बयनिबो जिउआव जाहाथे इसोर बा अबंलावरिया सुखु गोजोन लाबोनानै होफैयो आरो बयनिबो जिउआव जाहाथे दुखुआ अरायनि थाखाय खारो बिनि थाखाय इसोरनि खाथियाव आरज गाबनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। आङो देबरगाव मण्डल बिजेपिनि जानानै साफ्रोमबो जोंनि आइ आफा रायजो राजा बिथांमोन बिथांमोननिसिम गाहाम हामलायथि बावनो नागिरदों। जोंनि गोदान बोसोर बैसागुनि बयनिसिमबो उन्दैखौ अननाय गेदेरखौ मान होनाय जोंनि साफ्रोमबो जोंनि मानगोनां रायजो राजा बिथांमोननिसिम बैसागुनि गोदान हामलायथि जासिहरनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। आं देबरगाव ब्लकनि गाहाय नेहाथारि। आं गिबियावनो बयनिसिमबो रंजालि गोदान बैसागुनि गाहाम हामलायथिखौ आङो जासिहरनाय थाबाय आरो बयखौबो बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो बर' रायजोजों लोगोसे गुबुन गुबुन जनगोष्ठीनि मानसिफोरखौ दिनैनि बे गोदान बोसोरनि गेजेरजों गेदेरफोरखौ आङो आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिबाय आरो लोगोसे आंनि उन्दैफोरखौ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बिथांमोननो जासिबाय आरो फैगोन समाव जाहाथे बिथांमोना जाहाथे साफ्रोमबो मानसिफ्रा जाहाथे मोजांथारै आवगायलांनो हायो, खौसेथि जों थानो हायो, सान्थियै जों बिटिआरआव बयबो जों जायगा लानानै आवगायलांनो हायो आरो जोंनि जिबनाव जाहाथे सुख सान्थिया फैयो बेखौनो आं बयनिसिमबो इसोरनियाव आरज खावलायनानै गोदान बोसोरा जाहाथे मोजाङै बारग'लाङो बेखौनो आं मिजिंथिनानै आंनि गाहाम हामलायथिखौ एसेयावनो बावबाय। गोजोन्थों।